बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 20 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि नों गोथां बिलियाव मावसुमा जा, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि फै जोंहा रंजानि, चिरांनि लैथोश्री बसुमतारिनि खाना नांनाय सोदोबफोर, गहपुरनि प्रेमाली बसुमतारिनि जेबो गैलिया, क'क्राझारनि बिनाराम औवारिनि गलाब बिबार, क'क्राझारनि दाखालखुंगुर बसुमतारिनि जिउ नों सिमांफुरि, बाक्सानि रैदोम बर'नि तेत्रिकटिस खन्थाइ, क'क्राझारनि दाखालखुंगुर बसुमतारिनि जिउ नों सिमांफुरि, बिरखां नार्जारिनि आंनो उदांस्रि नांगौ, नबेल ब्रह्मनि गोमालांनाय आब'नि जिउमा आरो क'क्राझारनि बिनाराम औवारिनि गलाब बिबार खन्थाइया सेबखांजादों।